थैलायबाय रायजो राजा नोंथांमोन। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै जोंनि बर' आइजो, बर' सिख्ला गुबुन जाथिखौ मोजां मोननानै, गुबुन जाथिनि अननायाव गब'नानै, गुबुन जाथिखौ मोजां मोननानै बेसेबा गोबाव रिलेसनाव थानानै दिनै खास्रि बिस्रि बुथारजालायबाय। बेफोरबायदि गोबां जोंनि बर' आइजोफ्रा रेप खालामनानै बुथारजानाय, फासि होजानाय, लांखारनानै बुथारजानाय, बेफोरबायदि गोबां थैलांबाय। दासिमबो जोंनि बर' आइजोफ्रा, बर' सिख्लाफ्रा बुजियाखै। मिथिया नामा जों ट्राइबेलफोरनि कालसारफ्रा आलादा जायो, जों ट्राइबेलफोरनि जानाय लोंनाय, साननाय हनायफ्रा आलादा जायो होननानै। दिनै जों ट्राइबेलफ्रा, जों ट्राइबेलफोरनि साननायफ्रा जेब्लानो सेंग्रा सिख्ला जायो अब्लानो जोंनि गथ'फ्रा रावबो बिमा बिफानि डिसिसनजों सोलिया, गाव गावबागाव गोसोबायदि सोलियो। नाथाय गुबुन जाथिनि गथ'फ्रा, गुबुन जाथिनि फिसाजो फिसालाफ्रा 75% बिथांमोना बिमा बिफानि खोथा लायो, बिमा बिफानि खोथाजों सोलियो। दिनै जोंनि बर' हिनजावफ्रा, बर' लाइमोनफ्रा, बर' सिख्लाफ्रा खुनु बिमा बिफानि डिसिसनजों खारा। टाउन सहराव थाहैबाय, गावनि कालसार, बर' जाथिनि कालसार, बर' जाथिनि राव फावखौ बावगोमाजोबो। गुबुन जाथिनि अननाय मोजां मोनलायनायाव गब'यो। बर' हौवाफ्रा बस्था गिजि मोनामो, बर' हौवाफ्रा थयला गिजि मोनामो, नाथाय गुबुन जाथिया, गुबुन जाथिनि हौवाफ्रा स्न' पाउदार मोनामो, नङा होमबा? बेनिखायनो बिथांमोना खारफायो। जोंनि बर' हौवाफ्रा गोबां साख्रि मोनै दङ। गोबां साख्रि मोनैफ्रा सानो आङो साख्रि गोनां हिनजावखौ लानोसै, नांगौबा आङो न'खरखौ सालायगोन, ओंखाम संनानैबाबो जाहोगोन आं, जि जोमबाबो सुनानै होबावगोन आं। बैफोरबायदि सानग्रा गोबां जोंनि बर' सेंग्राफोर दङ, बेखार सेंग्राफोर। जाय हिनजावफ्रा साख्रि मोननाय बिथांमोनहा मा सानो, गावसोरखौनो ओरैबायदि गोजौआव थाखोआव दोननानै गुबुन जाथिनि अननाय मोजां मोननाय फावथिनायाव गब'नानै थायो। जोंनि बर' हौवाफोरनि अननाया मोजां नङा, सुखुवा, जौ लोङो, थांखु जायो, बिरि सोबो, हो नङा होमबा? जौ फाग्ला। गुबुन जाथियासो मोजां अनो, मोजाङै बुजियो, डिसिप्लिनजों थायो, नङा होमबा? दिनै बर' रावखौनो बावगोमानानै थाग्रा मानसिफोर दं, गोबां जोंनि बर' सिख्लाफोर दं। ड्रेस गाननायफ्राथ' नोंखौ बर' होननानै सिनायनाय नङा, बैफोरबायदि ड्रेस गानो। टाउन सहराव थाहैगोन, खान्दा खान्दा ड्रेस गानगोन, हो खान्दा खान्दा गस्ला गानगोन, गावनि देहा सोलेरफोरखौ फाननानै हो आइफन लानाय गोबां सिख्लाफोर दं। थेवबो माने बिसिनाव गियान गैया, थेवबो गियान गैया। बर' हौवाखौबा नासयगोन, गुबुन जाथिखौबा थैनाय थांनायखौ साना। गुबुन जाथिनि अननाय मोजां मोननाया बिराद मोजां, बेरे मोदै बायदि, नङा होनब्ला रायजो राजा नोंथांमोन? दिनै मानो खास्रि बिस्रि बुथारजाखो? थैनांगौब्ला बर'नि आखायावनो थैमोन ना, जाथिनि आखायावनो थैमोन ना थैनांगौब्ला। नाथाय बे जोबोद गाज्रि खोनादों जे गुबुन जाथिनि हौवाखौ मोजां मोननानै गुबुन जाथिजों बुथारजानाया, बे जोबोद गाज्रि आरो रेकर्ड, आरो बेफोरबायदि जानाङा। जोंनि बर' आइजोफ्रा बेफोरबायदि माब्लाबाबो साननाङा। बर' हौवाफ्रानो गैयामोन नामा बे बुहुमाव? बर' जोहोलावफ्रा गैया नामा? बर' सेंग्राफ्रा गैया नामा? गोबां दङ। जोंनि बर' सिख्लाफ्रा, बर' आइजोफ्रा इजि मानिखौ नागिरो। गावसिनि देहा सोलेरफोरखौ फाननानै हो गारि बायनाय, स्कुटि बायनाय, आइफन लानाय माजों मोनो? न'खरफ्राव नायोबा बिमा बिफाफ्रा हाजिरा मावनानै जाग्रा, न'खरफ्राव नायोबा बिमा बिफाफ्रा खस्थ' खालामनानै जाग्रा। टाउन सहराव दोनहरनाय लोगो लोगो न'खरनि गासै साननाय हनायफोरजों मिलियै खामानि मावो बिथांमोनहा। टाउन सहराव थानाय लोगो लोगो बिदा फंबायनि मान सनमान, बिमा बिफानि मान सनमान, बाय बाहागिनि मान सनमानखौ बिथांमोनहा साना, जाथिखौ साना बिथांमोनहा। होनबावगोनसो मोजां मोननाया जाथिजों खोथा गैया होनबावगोनसो। सोरबा बुङोब्ला, सोरबा सोङोब्ला, मोजां मोननाया जाथिजों खोथा गैया, बांगाल, गार', राभा, बांगाल, हारसा लाजाजोबजायो जाबावगोनसो। नाथाय दिनै जों मा नुनो मोन्दों? गुबुन जाथिनि अननाय मोजां मोननायाव गोजावनानै दिनै गोबां बेफोरबायदि बर' सिख्लाफ्रा बुथार जाखोमाबाय। गोरोन्थिया सोरनि? गोरोन्थिया गाव गावनिनो। गावखौनो गाव साननांगोन, गावखौनो गाव बुजिनांगोन, आं बबे न'खराव जोनोम जायामोन आरो जोंनि जाथिया मा, जोंनि हारिया मा, बैखौ साननांगौ। मोजां मोनलायनायखौ जों मानियो बयबो, नाथाय मोजां मोनलायनायाव बे मेगन खाना जानाङा। मोजां मोनलायनायाव मेगन खाना जानाङा जे नोंहा गुबुन जाथिखौसो मोजां मोननांगौ, गुबुन जाथिजोंसो रिलेसनाव थानांगौ, गुबुन जाथिजोंसो संसार जानांगौ, बे नङा। नाथाय गुबुन हारिफ्रा मालाय 100आव 75% गावनि धोरोम, गावनि न'खरनि, गावनि जाथि बैफोरखौ लानानै सोलियो। बिमा बिफानि खोथा दाना मालाबाबो। खौ बायहेरायाव फैनानै मोजां मोनगोन, बैनि मोजां मोननायाव नोंथांमोना गब'गोन, नाथाय बै हौवानि न'खरनि बिमा बिफाफ्रा माब्लाबाबो गनाया। बिथांमोनहा न'खरनि नायनाय, बाय बाहागि नायनाय हिनजावफोरखौसो लायो। नाथाय जोंनि बर' हिनजावफ्रा, बर' आइजोफ्रा गोबां जानला मेनला मोजां मोनलाबायसै गुबुन जाथिफोरखौ। सोरबा निग्र'खौ लानोसै, सोरबा बांगालखौ लानोसै, सोरबा हारसाखौ लानोसै। भुगिनांदों सोर? भुगिनांदों सोर? मानो थैनांखो गोदाव सोरावलाय? मानो खासि बिसि बुथार जाखो गुबुन जाथिजोंलाय, गुबुन हारिजोंलाय? मानो बर' हौवाया गैलामोन नामा? बर' हौवाया जोब्बायमोन नामा? स' बेखौनो आं खावलायो रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर' आइजोफ्रा एसे साबधान जानांगौ। जोंनि बर' आइजोफ्रा, बर' सिख्लाफ्रा बुजिनांगौ गाव बबे न'खराव जोनोम मोनदों, गाव बबे जाथि, बैखौ साननांगौ। गावनि कालसार, गावनि भाषा, गावनि लेंगुवेज, गावनि न'खर, गावनि बिमा बिफाखौ साननांगौ। जेब्लाबो मोजां मोनो होननानै मोजां मोनलायनायाव खुनु धोनि गोरिब सिनाया होननाया बे आलदा बाथ्रा। नाथाय मोजां मोनलायनाया बे जानाङा जे गावनि हारि थानानै गुबुन हारिखौ मोजां मोननांगौ, बे नङा, बुजिबाय? नाथाय गुबुन हारिखौ मोजां मोनदों आरो थांदों, गुबुन हारिनि नेम निथिफ्रा आलदा, जोंनि साननाय हनाय, जानाय लोंनायफ्रा, जोंनि कालसारफ्रा आलदा। मानो बुजिया जोंनि बर' हिनजावफ्रालाय? स' बेखौसो आं खावलायदों रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर' आइजोफ्रा बेफोरबायदि गोबां दं। बेनिखायनो आं खावलायो जे बेफोरबायदि बुथार जानायखौ नुनानैबो नोंथांमोनहा जुदि सोलायनो रोङाब्ला बे जोंनि बर' जाथिनि थाखाय जोबोद माने दुखुनांथाव बाथ्रा, आरो जोंनि बर' जाथिनि थाखाय बिराद बेफोरबायदिनो खैफोदाव लाबोबाय थागोन आरो खैफोद फैबाय थागोन। बेखौनो आं खावलायगोन। Thank you.